फदुबोबाय धर्मआ दिनैनि दिनाव बेपार जाबाय इनि कारणे जों बुंदों भटार्स पार्टी इन्टारनेशनेला धर्मनि नामाव थाखा होनायखौ बन्द खालाम भटार्सनि नामाव अन्तत जोंहा जुदि गोहो दोङोब्ला थाइसेबाबो जोंनो भटार्सशिप हिसाबै नायगिरनायनि हानजानो थाइसेबाबो जोंनो डनेसन होनानै जोंखौ मदद खालाम बेखौनो जोङो गुरै खावलायो इउज खालामनाया जुदि मोनसे बुस्थुखौ इउज खालामोबा बिनि बेनिफिट नांगोन नङा ना उइदाउट बेनिफिटआव मानसि सासेखौ इउज खालामनाया बे गलाम हिसाबै भटार्सफोरखौ गलाम बानायबाय थादों आरो जों इनि कारणे सजाग खालामदों एवारनेस होदों जे भटार्सफोरा दा गलाम नंलिया कारन जों भटार्सफोरा साफा साफा भटार्सआ लोगो नांनानै भट होनायनि थाखायसो दिनै सासे सोरबा एमएलए जानो हादों सोरबा एमपि जानो हादों सोरबा एमसिएलए जानो हादों खिन्थु एमसिएलआ बेथन लागासिनो दङ एमएलएआ बेथन लागासिनो दङ आरो एमपिआ बेथन लागासिनो दङ खिन्थु खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो मोनथाम मोनब्रैसो आपडेटनि सायाव खोथा सावरायगोन आरो जों दिनै जायबा जोंनि बर' मानसि बर' आइजो बा सिख्ला बे बर' सिख्लाया गाज्रि इन्डास्ट्रियाव हाबदों आरो बेनि भिडिअआ गोबां गोसारगासिनो दङ दाखालि बयनिफ्राय आरो बे सिख्लानि सायाव गोबां निउस मिडियाफोराबो भिडिअ बानायगासिनो दङ आरो बे सिख्लाया बबेनि बादै जोंनि बे आसामनो जे बर' सिख्ला बेनि मुङानो जाबाय गार्गि खाख्लारि बे गार्गि खाख्लारिखौ गाज्रि इन्डास्ट्रियाव हाबदों होननानै गोबां सावरायगासिनो दङ निउस मिडियानि गेजेराव आरो गामिनि खना खनला जोंनि बे बर' गामिफोरावबो सावरायगासिनो दङ बे सिख्लाया माबायदि मानसि होननानै दा बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो बे गार्गि खाख्लारिनि थाखाय जोंनि बर' समाजा गुबुंले जादों नामा आरो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा बा आफाद गौथुमफोरा बेनि सायाव माबा मोनसे राहा लानो हागोन नामा बिनि सायाव नोंथांमोना जुदि माबा मोनसे मिथिगौबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय अब्ला जों नेक्स्ट आपडेटआव फैनोसै जोंना नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय केरेलायाव सासे आसामनि गथ' मानसि 19 बोसोरल' जादोंमोन सेंग्रा जालाय देरफुबाय थानाय बे गथ'आ धन कुमार टुडु बे गथ'आ केरेलानि गंसे ग्लास फेक्टरियाव ग्लास खामानि मावबाय थानाय समावनो ग्लासफोरखौ फोसाबबाय थानाय समावनो ग्लासआ हरखाबै बायनानै गोलैसिननायाव बे गथ'नि सायाव गोलैसिननायाव बे गथ'आ थैदों दा धर्मेन्द्र नङा धन कुमार टुडु 19 बोसोर बैसोनि दा बेनि सायाव मा जागोन मा मागोन बेखौ मिथिया दा बेनि गोथैस'आ न'सिम मोनफैदों नुफैयाखै बेखौ मिथिया जायखिजाया बे आपडेटआ मैयासो फैदों बेबायदिनो गोबां जोंनि बे आसामनिफ्राय गुबुन गुबुन रायजोफोराव खामानि मावनो थाङो खामानि मावनायाव जिउ गोमानांगौ जायो सोरबाबा जाब्रबथायजों जिउ गोमायो दाखालि बावैसो मोनसे निउस मोन्दोंमोन आरो बे निउसखौ दाखालि बावै जोंनि बर'नि निउस मिडियाफोराव होदोंमोन जायबा बिजय बर' बे बिजय बर'आबो बाइकजों दै लायनो थांनायाव ट्रेक्टरजों जाब्रबथाय जानानै जिउ गोमादोंमोन दा बिदिनो गोबां साननो गोनां बाथ्रा गुबुन रायजोआव थांदों फैसा खामायनो थांदों न'खरनि जेंनानि थाखाय नाथाय गोबां सुबुङानो थैगासिनो दङ दा बेनि सायावबो माखासेफोरा नोजोर लाखिगासिनो दङ दा जियानो जादोंला जों दा नेक्स्ट टपिकआव फैलायबाय जोंना नेक्स्ट टपिकआनो जाहैबाय मरिगाव पुलिसा सासे ड्राग्स फालांगिरिखौ गुलि गावदों आरो बे गुलिया नांदों ड्राग्स फालांगिरिया पुलिसनि कास्टडिनिफ्राय खारखोमानो नागिरदोंमोन आरो पुलिसनि पिस्तलखौबो लाना खारदोंमोन बेनिखायनो आसाम पुलिसा गुलि गावदों आरो गुलि गावजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय मफिजुर हक मुस्लिम मानसि ड्राग्स फालांगिरि महरै खामानि मावोमोन बा ड्राग्स फालांगिरि खालामगासिनो दंमोन अब्ला माखासे आपडेटफोरा बेखिनियानोमोन आदाजों जोबथारनायाव भिपिआइ भटार पार्टी इन्टारनेशनेल नामा मोनसे आफाद दंना बा राजखान्थि हान्जा दंना जोंनि बर'आव दं बियो गोबांनो दा बेनि सायावनो माखासे भिपिआइ दोलोनिफ्राय माखासे बाथ्रा बुंदों बेखौ खोनासंबानो जाबाय अब्ला नोंथांमोना खोनासंदो ब्लकनि आन्दाराव जेसेबां जोंनि मेम्बार्स दङ बेखौ लानानै एसे सांग्रांथि एसे मेल जादोंमोन आरो बे सांग्रांथिनि मेलनि उद्देश्यआनो जादों फैगौ लकसभा निर्बाचन 24 बे इलेक्सनाव जोंनि खामानिफोरा माबायदि जानांगौ आरो माबोरै खामानिखौ लाहार फाहार लानानै रायजोनि खाथियाव मा रखम थांनांगौ बेफोरनि सोमोन्दै एसे सावरायनाय जादों जोंनि हान्जाया दा मोनसे बाथ्रा बुंनो गोनां जे इउज एन्ड थ्र' कमप्लिटलि पलिटिकेल पार्टिया भटार्सफोरखौ इउज खालामो आरो इनिफ्राय थ्र' खालामो खिन्थु इउज एन्ड थ्र' सिस्टेमखौ जों लायाखै भटार्स पार्टी इन्टारनेशनेला इउज खालामनाया जुदि मोनसे बुस्थुखौ इउज खालामोबा बिनि बेनिफिट नांगोन नङा ना उइदाउट बेनिफिटआव मानसि सासेखौ इउज खालामनाया बे गलाम हिसाबै भटार्सफोरखौ गलाम बानायबाय थादों आरो जों इनि कारणे सजाग खालामदों एवारनेस होदों जे भटार्सफोरा दा गलाम नंलिया कारन जों भटार्सफोरा साफा साफा भटार्सआ लोगो नांनानै भट होनायनि थाखायसो दिनै सासे सोरबा एमएलए जानो हादों सोरबा एमपि जानो हादों सोरबा एमसिएलए जानो हादों खिन्थु एमसिएलआ बेथन लागासिनो दङ एमएलएआ बेथन लागासिनो दङ आरो एमपिआ बेथन लागासिनो दङ खिन्थु
फाउन्डार जितु भटार्सफोरा जितु फाउन्डार एमएलए बानायग्रा एमपि बानायग्रा बे फाउन्डारफोरनो डाइरेक्टलि जिडिपि निफ्राय मोनसे अंक मानसि हिसाबै थांना थानायनि कारणे जितु बेबस्था बे बेबस्थाखौ खालामनायनि थाखाय जोङो रायजोफोरखौ एवारनेस हिसाबै गामि गामि हाबनानै मा रखम रायजोजों जिरायगोन बेफोरनि बाथ्राखौ लानानै एसे लाहार फाहार रायलायनाय जादों आरोखि जोङो नोंथांनि मिडियानि जुरियथै आसामनि जनताखौ आसामनि भटार्सफोरखौ जोङो गुरैयै खावलायो जे रायजोफोरा सांग्रां जानो जाबाय खारन दिनै भारतबर्ष स्वाधीन जानाया उद्देश्यआ मामोन माने जोंनि गान्धीजीनि उद्देश्यआ जितु महात्मा गान्धीनि उद्देश्य बे उद्देश्यआनो जादोंमोन इंराज थायोब्ला लेखा डेभेलप जानाय नङा इंराज थायोब्ला स्कुल डेभेलप जानाय नङा इंराज थायोब्ला जेनेबा लामा दलिया डेभेलप जानाय नङा इनि कारणे इंराजखौ होखारदोंमोन इंराजखौ होखारनानै जोंनि भारतनि जितु अरिजिनेल मानसि बिसोरो मोजाङै थांना थागोन होननानै जितु सपनामोन बे सपनाखौ दिनैसिम माने आख' पुजिपुटिफोरानो करापसन खालामनानै जोंनि भटार्सफोरखौ गलाम बानायना लाखिदों इनि थाखायनो जों खावलायो मेसिना बहुद आगयलांबाय मानसिनिसाय मेसिनखौ मानसियानो बानायदों खिन्थु मेसिना मानसिनि खामानिखौ सेजोब्बाय जिसिबि डाम्पार बुलडोजारा माने लेबार श्रेणिनि खामानिखौ सेजोब्बाय आरो एडुकेटेड पार्सननि जितु माबा खामानि जे लेखा फरा खालामनायनि खामानि कम्पिउटारा लांजोब्बाय आरो मोनसे खामानि फैगासिनो दङ आरो मेसिन फैगासिनो दङ जे डक्टरनि खामानियाबो मेसिना मावगोन इन्जिनियारनि खामानियाबो मेसिना मावगोन होमबा जों बिनि थाखायनो गुरै खावलायो गासै भटार्सफोरखौ नोंथांमोना गोरों गोरा जाबाय थिगानो दङ खिन्थु जोंनि समाज बेबस्थाया दिनैसिम गाज्रि जागासिनो दङ बेनिखायनो समाज बेबस्थाखौ मोजां खालामनो नांगौब्ला भटारशिप हिसाबै जितु जोंनि आयेन बे आयेनाव गासैबो रायजोआ जोंखौ मदद होनांगौ जातिनि थाखाय जों मदद होबोबाय जातिखौ फानना जाजोब्बाय नेताफोरा जोङो माने धर्मनि नामाव भट होबोबाय धर्मआ दिनैनि दिनाव बेपार जाबाय बेनि कारणे जों बुंदों भटार्स पार्टि इन्टारनेसनेला धर्मनि नामाव थाखा होनायखौ बन्द खालाम भटार्सनि नामाव अन्तत जोंहा जुदि गोहो दोङोब्ला थाइसेबाबो जोंनो भटारशिप हिसाबै नायगिरनायनि हानजानो थाइसेबाबो जोंनो डनेसन होनानै जोंखौ मदद खालाम बेखौनो जोङो गुरै खावलायो नैबेजों थांबाथाय जोंनि लोखि बाजार दावथारा सिमलाखौ मोनहैबाय आरो नैबेजों थांबाथाय भुटानखौ मोनहैबाय नै नायबानो जाबाय आं जुम खालामना देखायनि आरो बेफोर जाबाय गासिबो हाग्रा गोजा दायो आं दंफैयो नैबे हाजो गेजेराव बे जाबाय हाजोआ जाबाय भुटान आरो नैबे आंनि सिगांखैजा दङ जोंनि इन्डिया बा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दावथारा कमला बाजार बा सिमला आरो लोगोसे लोखि बाजार बेहा गोबां गामिफोर दङ दा नै हाजोखौ नायबानो जाबाय नै हाजोजों लोगोसे बे हाग्रा नैबेखिजाबो हाग्रा नैबेखिजाबो हाग्रा बे रावखौबो लोगो मोना आरोना नाथाय सिगाङाव थांबाथाय लोगो मोनगोन मथा मथि बेनिफ्राय जुदि 1 किल'मिटारसो थांबाथाय लोगो मोनगोन बेहाय जोंनि फरेस्टारफोर दङ आरो लोगोसे बेहाय भुटाननि पुलिसफोर दङ दा बे जायगाखौ नोंथांमोननो देखायनाय जाबाय माखासे सिनारिखौ नायना लादो